ওদালগুৰিত আমাৰ অন্যতম এজন নেতা প্ৰাক্তন MCLA মনামলাই নেৰচন বসুমতাৰী তেওঁ 15 নহলে 16 তাৰিখত BPF দল ত্যাগ কৰি পেলাই UPPL দলত যোগদান কৰিব। मैया अबे मिटिङाव माब्रै बबेनिफ्राय मा मेसेज मोननानै आंनि थाखाय मोनसे मेसेज होदों जे आङो 15-16 नैबे फेब्रुवारि दानाव UPPL दलआव जइन जागोन होननानै बुंदों जोंनि डिमान्ड गोनां बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा। बिथांजोंथ' आं बे बेलायावहाय जेबो डिटेल्स आं जेबो रायज्लायनाय जायाखै। बिथाङा आंनाव मोनसे समावहाय फन हरदोंमोन आरो सोंदोंमोन नोंनिफ्राय मा बे खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन। आं दासिमबो क्लियार जायाखै बे खोथाखौ बिनि सिगाङावहाय आं बुंनाय बेबायदि बुंहरसै जे बे बिजोंनि गेजेरजों आं बेखौनो क्लियारिफिकेसन होनो नागिरदों मैया अबे मिटिङाव माब्रै बबेनिफ्राय मा मेसेज मोननानै आंनि थाखाय मोनसे मेसेज होदों जे आङो 15-16 नैबे फेब्रुवारि दानाव UPPL दलआव जइन जागोन होननानै बुंदों जोंनि डिमान्ड गोनां बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा। बिथांजोंथ' आं बे बेलायावहाय जेबो डिटेल्स आं जेबो रायज्लायनाय जायाखै। बिथाङा आंनाव मोनसे समावहाय फन हरदोंमोन आरो सोंदोंमोन नोंनिफ्राय मा बे खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन। आं दासिमबो क्लियार जायाखै बे खोथाखौ बिनि सिगाङावहाय आं बुंनायमोन। बेबायदि बुंहरसेयावबो बिथाङा मैया जे मा खोथा लानानै बिथाङा आंनि सोमोन्दै बिथाङा UPPL दलआवहाय जइन जागोन होननानै बुंदों बेखौ आं माने क्लियारिफिकेसन आंनिफ्राय होनो सानदों जे बेवहाय जेबो भित्ति गैया। जुदि आं बबेबा मोनसे दोलोआवहाय थांनो नागिरदोंमोन थांनो नागिरोब्ला आं मोनसे दोलोखौ आं लिड खालामबाय थानाय मानसि। दिनै आं 17 बोसोर BPF दलआव जुरिजेननायनिफ्राय दिनैसिम दङ। गेजेरावहाय BPF दोलोनि अननायाव जोंनि BPF दोलोनि आफादगिरि तथा आगुनि BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिनि बिथांनि अननायावनो आं MCLA बो जाखांबाय 5 बोसोर। सासे MCLA जानाय सासे BPF दोलोखौ दैदेनगिरि सासेया बबेबा दोलोआव थांनो नांगौ जायोब्ला निश्चय बे दोलोनिफ्राय बियो रेजिगनेसन लेटार गथायग्रोनांगोन। बेनि उनावहायसो सिद्धान्त जागोन। बे सिद्धान्त जाखांनायनि उनावहायसो बबेबा दोलोआवहाय थांनो हागोन। दा मैयानि जिथु जाथाय आं बेखौ गुरैहै खावलायगोन। आं सोरखौबा समालोचना खालामनो थाखाय आं लुबैयाखै जे जायफ्रा बुंदों आंखौ UPPL दोलोआवहाय जगदान खालामगोन जायानो बुंदों बिथाङानो क्लियारिफिकेसन होदों बबेनिफ्राय मा मोननानै बिथाङा माने बे UPPL दोलोआव हाबगोन होननानै बुंदों। आं नेरसोन बर' हिसाबै आंबो सासे कर्मिसो सासे दोलोखौ नायग्रा बा दोलोखौ माने लिड खालामग्रा सासे माने कर्मि। बे दोलोआव आं मा नुदों नुवाखै दिनै जुदि जेबो नुवाखैमोनबा 17 बोसोर आं माने बे दोलोआवनो थानानै दोलो खालामगासिनो दङ। दायो आथिखालाव जोंनि राजखान्थिनि थासारिया जि अबस्था जानानै दङ बे नोजोरखौ नायोब्ला बे बिथिंखौ नायोब्ला जों नुयो BPF दोलोआनो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन बे जोंनि नैबे BTC ओनसोलाव आन्चलिक दोलो हिसाबै दोलो जानानै दङ। दा बेखायनो आं गुबुन दोलोआव थांनांगौनि जेबो खोथायानो गैला। आरो जुदि थांमारनायमोनब्ला आंनियावहाय माबा नङा माबा मोनसे इसारा दङमोन। दिनै आङो आंनि कर्मि आंनि नेता आंनि दैदेनगिरि आंनि कलिग बिथांमोननो आं रावनोबो बेबादि बाथ्रा बुंनाय जायाखै। खिन्थु फंसे बाथ्राखौ आं बुंदोंमोन आंनि दोलोनिनो दैदेनगिरि बिबानगिरि आंनि कार्यकर्ता बिथांमोननि सिगाङाव सम सम आं बुङो आंखौ अनेक दोलोआ कनभिन्स खालामो खिन्थु आं दिनैसिम जेबो कनभिन्स जायाखै जेबो माने खोथा आं होनाय जायाखैना। बिथांमोनाथ' माखासे प्रलोभन होयो। सोरबाया MLA बानायनो नागिरो सोरबाया MCLA बानायनो नागिरो सोरबाया माबा बानायनो नागिरो। MCLA MLAआनो जे मोनसे दोलोनि उद्देश्य लक्ष्य बेथ' जेबो जानो हाया। साफ्रोमबो मानसिया MCLA बो जानो हाया साफ्रोमबो मानसिया MLA बो जानो हाया दैदेनगिरिबो जानो हाया। नाथाय दोलोखौ मोजां मोननानै दोलोआ जुदि सरकाराव फैयोब्ला मोनसे बेबस्था खालामनानै रायजो राजानि अभाब उद्रेकखौ पुरन खालामनांगौनि दायित्वआ दोलोनियाव थायो। दा थांनाय गोलाव समावहाय BPF दोलो जानानै जेरैबायदि रायजोनि आकांक्षा समस्याफोरखौ समाधान खालामनाय जादोंमोन हानायखिनिखौ खालामदों आरो थाबावनाय माखासेखौबो आरोबाव समाधान खालामनो थाखाय दिनै BPF दोलोआ थांनानै दङ। आं सानो BPF दोलोआव जेरैबायदि जायबायदि माने दैदेनगिरि बिबानगिरि आरो कार्यकर्ता जोंनि सोद्रोमाफोर बिबानगिरिफोर आरो जोंनि शुभाकांक्षी जेसेबांखिनि रायजो राजाफोर दङ बिथांमोना बेखौनो नेनानै दङ। गोलाव समाव जेरैबायदि रायजो राजानो हेफाजाब होबाय
नैबे 5 बोसोराव जि अबस्था जादों दायो बिटिसिनि अबस्थाया बुंथावला बुङोब्ला मोननैबो दोलो बबेबा दोलोखौबो जों बुंनांगौ जायो दा जायखि जादोला जों सोरखौबा सोंखारनानै सोरखौबा बुंनानै जोंनि इमेजखौ जों मोजां खालामनो बेयाव जों गैया जोंनि आदर्श दंखायो बिपिएफनि आदर्श दंखायो बिपिएफआ मोनसे आदर्शनि गेजेरजों प्रिन्सिपल आइडियोलजिनि गेजेरजों दिनै रायजो राजाफोरखौ लानानै बिभिन्न जाति जनगोष्ठीखौ लानानै बे नैबे बिटिसि ओनसोलनि सारबांगिन जौगानाय हाबाफारिनि थाखाय बा जौगानाय खामानिनि थाखायनो दिनै बिपिएफ दोलो खालामनानै रायजो राजाफ्रा बेवहाय मुखुब जानानै दङ आं आसा फारिनाय थाबाय आंनि क्लियारिफिकेसनजों जाहाथे जोंनि दैदेनगिरि बिबानगिरि बिपिएफनि बिथांमोननियावबो जाहाथे सन्देह थालाया मायबाफोर दंमारोमोन ना बेखायसो खोथा ओंखारदों ना दा खोथाया ओंखारखागोन दिनैनि थारिखआवहाय बयबो बिदिनो प्रल'भन होयै बायदिसिना खोथा बाथ्रा दिहुननानै सोरनिबा इमेजखौ गाज्रि खालामनो थाखाय बयबो राजनिति हानजायानो बेबादि पुलिसनि गेजेरजों खारनोबो हागौ नाथाय बिपिएफ दोलोआ दिनै स्ट्रिक्ट दिनै जों गावबो गसंथानानै बुंनो हायो फैबाय थानाय समाव बिपिएफ सरकारानो जागोन बिपिएफ दोलोनिफ्रायनो सरकार जागोनखौ जों मिथिसेयावबो जों जे दिनै आरो गुबुन दोलोआव थांनांगौ बेनि मा खोथा थाबावनो दा बेखायनो आं मैयानि जा जिथु जाथाय बेखौ आनफर्चुनेट होननानै बुंदों आरो जाय मानसिया बुंदों दिनै आंनि मुङानो गैया आंनि मुंखौनो खारिनो हायाखै दुखुनांथाव बाथ्रा आं एक्सएमसिब्ला आंथ' नेरसोन बसुमतारी नङा आं नेरसोन बर'सो मैया जा जिथु आंखौ क्लियारिफिकेसन होदों बिथांमोननिफ्राय बियो नंखाय जोंनि दोलोनि सोद्रोमा जोंनि दोलोनि दैदेनगिरि जोंनि दोलोनि जाय माने सुबुंफ्रा जोंनि बिपिएफ दोलोखौ मोजां मोनो रायजो राजा माने जाथ' रायजो राजा बिथांमोनखौ आं गुरैयै खावलायबाय आंनि सायाव जेबो सन्देह थानाङा आं फैबाय थानाय समावहाय बिपिएफ जानानै दैदेनलांगोन बिपिएफ जानानै खामानि मावलांगोन आरो बिपिएफनि थाखायनो आं खामानि मावगोन आरो जोबथारनायाव बेखौनो आं बुंनो नागिरदों नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएचएसएल का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं एसएससि रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कोचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनाया एसे गोख्रों जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय माब्लाबा जानाय जिउमा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासिबो मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै ल' कोर्स फीस स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस लाइफ टाइम मेंबरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन